যে বক্তব্য নারমানি বাজেট नि आं फिन अ बाजेट नो समर्थन खाई नबक सानाय तिनी अनेक खनाका अनेक एमएलए रकक साका बाजेट नि ऊपर फियाबा जे दिशाहीन सामानि अ दिशाहीन को बसिया आबार नाबाला बसियो नाबालक कुमानि बागिनो तिनी एकदिके उन्नत একদিকে অবনত যখন সাবালা গুঙ্গানি আপনানো উন্নত নুগানি সাবালা গুপ্রুন जों गुप्रु नासिंनि दङ आबुन बाबुथ जों गिरादा त्रिप्रालेन मासान जों साइमनका अनेक बिदायाव सायथांगो सबका साथ सबका विकास नाकि बीजेपी नि मन्त्र आं सानानि मुजुङो आरो तिप्रामथानि मन्त्र हुँदै गिरादा त्रिप्रालेन तिनी बाजेट अधिवेशननि जे बाजेट नक्ति जे सालायमानि आउनुखा एडिसि एलाकाओ जे बाजेटनि जे बक्सिंजाकमानि आबो साबिसियानिया तेबो गोबांखाय बाजेट बिनानै नांगौ दिसो कारण एडिसि एलाकाओ 7,132 वर्ग किलोमीटर যদি त्रिपुरानि 10,000 नि गोबां वर्ग किलोमीटर दोनखानि एडिसि যদি 7,132 वर्ग किलोमीटर नि दंखाय तांगि बिनारो बाजेट कमनाय आबुनि बागुतो एडिसि एलाकाओ जों एडिसि सुनुगो बेतन दिमेरो एडिसि नुगो निने हांग्राय खलायखानि निनि सामुखानानै थांखानि दासिमबो सागा स्कुलनि कब्रावनो रुखसानाय अ स्कुल आबो स्कुलनि कक सापुरो जिनियानि बिदायाव स्कुलनि कक सापुरो बेंगखाय सामानि बेंगखायनो कुनो आरो उपाय आरो पकरै एडिसि सरकारनि उनथुं राज्य सरकारनि स्कुल उनथुं स्कुल दुनो स्कुल न दुइटा स्कुल न जों ताबुनुखा ताबुनगा हुगाय फेसबुक नेट जुग ए फेसबुक नेट जुगो ताबु परिवर्तन नि थांगा बरबो ताबु गरीब फानुथुन गरीब फानु बिनि बुसानो इंग्लिश मीडियम म परिनाय मुसुनु बांला मीडियम मानि बादिनाय मास्टार दंगो छात्र कमुनि थांनाया अमहाय अवस्था नि दं तिनि आं सानानि मुसुनु आनि yang mandai ni kong sajinan mandai yo sikha ni kong sai to ba Brigudas school lo 200-250 jon student dong kahama ar school choli dong phiaba tere khai student komil dong ha tangan english medium ko khalai apni bagi kong demand dong Brigudas school no Brigudas SB school no jahate English medium school khaitun abo hungai aroni headmaster ba teacher oni dari tomani angni jibo GTC ka Brigudas school no jahate English medium khaitun nai aba abati samani jaiho जों नुखा एडिसि एलाकानि स्कुल बाउन्डारि स्कुल हामिया रिपेयारिं नांनि दङ दै गरि अबहाय अवस्थान चलि दङ मास्टार दङ स्कुल करि मास्टार दङ छात्र दङ मास्टार करि साबजेक्ट टीचर करि अबहाय